फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआ रावनिबो हेफाजाब लायालासेनो सरकार सालायलांनो हानायनि थांखिजों जयनिंनि हाबाफारि लानाय जादों। चिरां जिल्लानि रौमारियाव दिनै इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जगदान हाबाफारिया जानानै थाङो। बे गेदेरथार जगदान हाबाफारियावनो चिरां जिल्ला गयबारिनि मोनसे समनि बिपिएफनि गागि मावथि टिएलसिनि मासिगिरि सनिराम बसुमतारी बिथांजों लोगोसे बे ओनसोलनिनो रोजानिबो बारा बिपिएफनि मावथिफोरा खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बिटिआरनि एमसिएलए अमर बसुमतारी, बिटिआरनि एमसिएलए माधव सेत्री, दतमा बियावनि बारग' एमसिएलए जतीन्द्र ब्रह्म, मिरु इउपिपिएल अमेन सेलनि गाहाय नेहाथारि बिना गयारी आरो इउपिपिएल दोलोनिनो माखासे दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। थांनाय 2 बोसोराव इलेक्शन केम्पेइन जागायजेननायनिफ्राय 1 बोसोर जोङो बिटिआर सरकारखौ सालायनायनि गेजेराव गोबां सानजानायनि गेजेरजों जोङो हान्थिबोदोंमोन। दिनै सरकार जाखांनानै मोनसे बाथ्राया स्पष्ट जाबाय जे माखासे मानसि महरै बा पार्टी महरै सुखुजों फैयो, खिन्थु बेखौ सौसिलांनोब्ला जोङो मा थांखि लानानै सौसिलांनो हागोन, बे थांखिजोंनो दिनै सम फैनायजों लोगोसे बा बोथोर जानायजों लोगोसे गासैबो जिल्ला कमिटिफोरखौ जों रिसाफल खालामनाय जादों। रिसाफल खालामनायनि गेजेरजों बेखौनो जोङो सोदांनो हादों जे जोङो जेरै आं मोनसे बेकग्राउन्डनिफ्राय फैदों, जेरै एनडिपि बेकग्राउन्डनिफ्राय जोंना मानब देसिक बिथाङा एबसु बेकग्राउन्डनिफ्राय, सोरबाया आगोलनिफ्राय बबेबा पलिटिकेल पार्टियाव थाखानाय बेकग्राउन्डनिफ्राय, सोरबाया एपिएमसुनिफ्राय फैदों, सोरबाया आमसुनिफ्राय फैदों, सोरबाया आकासुनिफ्राय फैदों, सोरबाया आसुनिफ्राय, गुबुन माहारियारि आफादफोरनिफ्राय फैनाय हिसाबै जोङो थांनाय 2 बोसोरावहाय एडजास्ट जानो एसे गोब्राब जादों। खिन्थु बेबारनिफ्राय जों बेबायदि मोनसे स्मुथ एडजास्टमेन्टआव फैदों जे जोङो जोंनि पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय फैगौ समफोराव रावनिबो हेफाजाब लायालासेनो जोंनि इउपिपिएल दोलोआ बिटिआरखौ माबोरै सरकार सालायलांनो हागोन, बे थांखिजों रिसाफल खालामनाय जादों आरो बे थांखिजोंनो जों फैगौ समफ्राव खामानि मावगोन। बेफोरनो जोंनि इन्टारनेट मोनसे एजेन्डा। राजखान्थि भाबै मोनसे खोन्थाया सैथो, जोङो चिरां जिल्ला हिसाबै बिजनि आरो काजलगाव ब्लकखौ लाफानानै जोङो जथायै ओरैबायदि मोनसे मोजाङै सोलिलांनो हादों, सान्थि गायसननो हादों। नोंगौ जौगानाया लेहेमिया जादों, बे सैथो खोन्था। अब्लाबो लेहेमिया जाब्लाबो जोङो थियै लेहेमियै थांनानै माबोरै मोजाङै जाफुंसारनो हागोन, बे थांखिजों थांगासिनो दङ। गुबैयै जोङो सान्थि लाबोनो हाबाय आरो सान्थि लाबोनो हाबानाय माने जौगाया फैनो हासिगोन, बे बाथ्राया जों गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिएसटि फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।